যতন খুলুমকা তিনি 22 তারিখ অক্টোবর जों হোম সেক্রেটারি মালাইকা जों 7 जन डेलिगेट दिनै बेलायखौनो गाहामखा दिनै गोबां मानसिनि इस्यु गोबां दायबना टिकक सालायखा दिनै होम सेक्रेटारि मोटामुटी साइमानो डिफारेन्ट सम्बन्धेनो एक नम्बर आंबो सायखनोखा दिनै एक नम्बर इस्यु एक नम्बर बार्निं इस्यु ओंखाय दिनै स्टेटहुड डिमान्ड डिफारेन्ट डिमान्ड होते आं कक साका आं वन बाय वन सेकेन्डलि साका दिनै लेंगुवेज इस्यु बार्निं इस्यु कक बरक तुदि एचिलुमा दानाय ते रोमानसिक माखायनाय अब साका ते थार्ड थाका दिनै हाई लेवल कमिटि दंमानि अब इसे दिलें तंखा अपने रिपोर्ट जों रेडी इखौ बसागो अब चेयरमैन स्लाइजाखा तेखासे टोटाल चेयरमैन चंनाय हाइनि बसागो अब वेरी इम्पोर्टेंट हाई लेवल कमिटि ते थर्ड साका दिनै 125 कन्स्टिट्यूशनल एमेंडमेंट बिल 125 एमेंडमेंट बिल न बाहायनो अब तब लोकसभा राज्यसभा पेंडिंग दंगो आबन तैबो आं साका अब एडीसी एम्पावरनि बागै बनो मारिनाय थर्ड साका जों दिनै स्पेशल पैकेज जों सामानि अब हाई लेवल कमिटि एप्रुव खायजाक 8,000 कोटी समथिंग बेलायखौनो हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय दाहुते बुकुक सोनो सिनी चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलायाखो हंखांखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जब तनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखनै भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बगै बेलाखौनो हामबाय नाय तंदि